गोदान बोसोर गोसो गोरबोजों हामलायहरबाय रंजालि बैसागुनि थाखाय बाट दिनै सैथो संक्रान्ति दिनैनि दिनावहाय मोसौ थुखैनाय जागोन बे बोसोरावहाय मोसानायथ' जानाय नंला एक्चुअली थांनाय बोसोरावबो मोसायाखै आं बाट आङो ना बे बोसोरावहाय मोसागोन सानदोंमोन पुरा प्लेनिंमोन मोसागोन बायदि मिथिबायना बाट दायो माने बे लकडाउननि थाखायनो बे भाइरासनि थाखायनो एकदम माने मोसानोबो मोनला टलबो दामनो खाम जथा दामनो मोनला सिफुंथ' सुनो रोंखाया बाट बे खामा बेखौ एसे एनै मोन आरो स' एसे मिउजिक दामना होयो नामा आं नोंथांमोननि थाखाय खोनानाय बायदि मोजांनो बैसागोनि आं एसे मोजां हिटानो मोनो आरोना बेखौ अके गाइस सिफुं सुदों बैसागो मेथाइ आं एसे मोजां मोनो बेखौ कनसार्टखौ मर्निं So guys, आं दिनै माखासे नोंथांमोननि सिगाङावहाय बे जाय गोदो गोदायहाय माने जायफोर लावखार थायो जायनि न'खरावहाय मालिक न'खरावहाय स' बेवहाय बेबायदि खन्थाइ आवरायनानै बा माने खन्थाइ माने मोनसे मेथाइ खननानै माने लाव जा फान्थाव जा होननानै बेबायदि बुङोना आं स' बेयाव बुंनो सानदों स' नोंथांमोन आं माखासे सुरखौबो होनो हाजोबा जानो हागौ बाट नोंथांमोना खोनासंबानो जाबाय अके गाइस गोबां कमेन्ट हरदों थेंक इउ स' माच नोंथांमोनजों रायज्लायगासिनो दङ कुइसन एन्ड सोंनाय जों एसे गावजों गाव मोनथिलायगोन दिनैनि बोसोरावथ' मा खालामबावनो नोंथांमोनाबो आसा थाबाय बायदि मोनदां मोसागोन खम सेंग्रा सिख्ला जमा बहाबा बबेबा गामियाव बाप रे बाप गोबां दङ 100 घर गाहाम दङ बबेबा 50 घर गाहाम दं बेयाव सेंग्रा सिख्ला जमायनाय बाप खम मोसानो मोजां मोनोमोन बे 100 घर गाहाम नङा होमबा बाप आसा थासिगोन ना लोगोफोर नोंसोरो आसा थासिगोन बायदि मोनदां नोंसोरखौ गोबांनो आरो दाथ' लकडाउन फुरा एकदमबारे सोरबा माइब्रानि बिदै जुमाय लोंनाय एकदमबारे अफ्रि एकदम सेथाबलायनानै लोंनाय खम आदैमोनहा बिराद दुखु आसा थासिगोन ना आदैमोनहा जुदि भिडिअखौ नायदोंबाथाय स' जेबो नङा जुदि नोंथांमोना न'आव गावबागाव जुदि जुमाय संदों बा मोनसे बैसागोनि नामाव स' नोंथांमोना इन्जय खालामबानो जाबाय बाट बाहेरायाव ओंखारलाबायनानै पुलिसफोरजों बुजानो नाङाल' बेल' बाथ्राया दा बेवहाय बैसागोनि थाखाय एलाउ होनायनि जेबो पारमिसन गैथ'वा ओमफ्राय लकडाउनाव खुला जागोन बिनिबो जेबो बाथ्रा गैथ'वा स' मोनथिगोन बिनि बागै जोङो लासैनो मोनथिलांबाय थागोन जिखानो हक आं दायो बे माखासे जाय बाथ्रा बुंदोंना आङो जे गोदो गोदायहाय माने मोसौफोरखौ बाहेरायाव लाङोब्ला फुङाव जुदि नैबे दिनैनि सैथो संक्रान्तिनावहाय माबोरै मेथाइखौ रोजाबनानै लानो थाङो बेखौ एसे सुर होनानै बुंनो सानदोंमोन आं लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एर हानजा हानजा बिमानि खिथेर बिफानि खिथेर नोंसोर जागोन हालुवा गेदेर बिमा गायदे बायदि दाजा बिफा बलद बायदि जा बारि खनायाव दं एम्बु बंला बिदि जा गेदेर जांगिला दिदलि मोसौनि मुलि दुदालि जागोन गाय खुखिलि दिदलि लावथि ख्रि ख्रि गान्थि जोंनि मोसौआ जागोन बलद जाथि जानाय नङा गायदे थेफ्रा मारखा जागोन फालोनि बेद्रा बरिया आरो मोनसे दंबावो र' दे सरि आं बेखौ एसे गुगोलनिफ्रायसो नट डाउन लादों ओमफ्राय आरो नैबेबो मोनसे बेलेग टाइपनि आरोना बे ससेलथार लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एर हानजा हानजा बिमानि खिथेर बिफानि खिथेर नोंसोर जागोन हालुवा गेदेर बिमा गायदे बायदि दा जा बिफा गं गोनां बायदि जा बा गं मेना बायदि जा बारि खनायाव दं एम्बु बंला बेबायदि जा गेदेर जांगिला दिग्लि बिफांनि लावथि ख्रि ख्रि गान्थि जोंनि मोसौआ जागोन बलद जाथि जानाय नङा गायदे थेफ्रा मारखा जागोन फालोनि बेहेरा वाव स' गोदोहाय जायफोरनियाव लावखार थायोमोन बेयावहाय बे लावखारफोरा बेबायदि खननानै रोजाबनानै मोसौफोरखौ लाङोमोन जाहैदों माने बेबायदि बुङो आरो जोंनि आबै आबौमोनहा वाव गोबां मोजां गोदोनि जेसेबांखिनि नेमखान्थि दासिबां माने दाबायदियावबो समावबो फालियोमोनब्ला स' गोबां इन्ट्रेस्ट जागौमोन गोसोआ गोजोननाय मोनगौमोन नङा होमबा स' दानियाबा गोबां मानसिफ्रा कमेन्ट हरदों लोगोफोर आंथ' मिथिखादों गोबां कुसाल दैमारि बुंदों खबरा मोजां ना आदा येस मोजां गुड मर्निं आदा हेपि बैसागो थेंक इउ स' माच सेम टु इउ बडल भिडिअ हाय आदा प्रकाश हाय
Good morning, sir. Good morning. Online बैसागु नामा bro? Yes, BK बसुमतारी. Thank you. Alan Boro. Good morning. Ada मारै जाखो सना रिंसार ब्रह्म मोजाङानो. Good morning. गासिबो कमेन्ट होजोबदों र' दे आं कमेन्टखौ एसे इन्टारेस्टिं. गुड मर्निं आदा हेपि बैसागु बयनियाबो सरि कमेन्टआ बयनाबो इन्टारेस्टआनो. मेथाइखौ ससे दामबाव आदा. मेथाइखौ ससे दामबावनांगौ. ओके दाहाय दामगोन. गुड मर्निं आदा हेपि बैसागु आदा आवरायनायला आदा. अके बावहाय लाइक खालामनानै गासिबो थेंक इउ सो माच लाइक खालामनो थिननायनि थाखाय. सोर लाइक खालाम थिनदों? बिटिआर चेनेला बुंदों. थेंक इउ सो माच हेपि बैसागु आदा. थेंक इउ. आदाया दा बहा थायो आरो मा मावो? आङो दासान्दि बेनो ससियेल वार्कार. पाब्लिकनि थाखाय एसे माखासे जि हायो बेखौनो मावसाबनो नाजागासिनो दङ. आङो दायो बासुगावआव दङ लोगोफोर, चिरां डिस्ट्रिक्टआवहाय. दायो लकडाउनाव आं बेयाव दङ. बावुल बर'आ बुंदों लाभ इउ आदा. लाभ इउ टु ब्र', लाभ इउ टु. दा बुंसै आदा हांमाबाय थाबाय. येस बयहाबो हांमा थाखाबाय बे समावहाय बैसागुनि. खम मोसानो आंबो सानदोंमोन, खम बेरायफानो लोगोफोरजों सानदोंमोन. फुरा फेलें जाजोब्बाय, मा खालामबावनो नङा होमबा? ओमफ्राय मेथाइआ माबायदिमोन? मोजाङानोमोन मेथाइआथ' गोबां मोजां. गुड मर्निं आदा हेपि बैसागु. सेम टु इउ. सोर बुंदों बियो? बिदिन्था मोसाहारिया बुंदों. समायना ब्रह्म गुड मर्निं आदा हेपि बैसागु. जोंबो हामा थाबाय आदा. हांमा थाबाय होनदों. हामा थाबाय होनदों. हांमा थाबाय. अके गाइस गोबां हेपि रंजालि बैसागु आदा 2020. सेम टु इउ. थेंक इउ स' माच. बाट नाथाय बे बैसागोआव जोङो रंजानायफ्रा खम मोनसिगोन आरोना. गोबां कमेन्ट होदों. थेंक इउ. गुड मर्निं ब्र' हेभ ए नाइस डे. थेंक इउ स' माच. बाट दिनै रंजालि बैसागो गाबोननिफ्रायसो जागोन. दिनैथ' मा सैथो संक्रान्ति. दिनैनि दिनाव मोसौ थुखैनाय, मोसौखौ बाहेरायाव लानानै थांनाय, मोसौनो फोथा फुननाय, सारायनि बै खामथाबना थानाय हांगारफोर माबा सिथाबना थानाया बेखौ हुख'बाय, ओमफ्राय बे थावजों लगायबाय, बेखौ मोसौनाव फोथा फुननानै होबाय. आरो बेनि गेजेराव मेथाइ खननानै होबाय एखेबारे लाव जा फान्थाव जा होननानै, नङा होमबा? ओमफ्राय बिनाव खुबैबाय. थेंक इउ स' माच गाइस. गोबां आसा थाबाय लोगोफोर. जियानो जादोला जों बे आसायाबो मोनसे गोबां इम्परटेन्टनि गोनांथिनि थाखायसो. मानो होनोब्ला बे भाइरासनिफ्राय रैखाथि मोननो थाखायसो लोगोफोर, नङा होमबा? जितु बार'आ बुंदों गुड मर्निं आदा. थेंक इउ स' माच. हाय गुड मर्निं. ओमफ्राय मोनसे खोथा, नोंथांमोना बे बैसागोआवहाय माबा मोनसे प्लानिं दंमोन नामालै? रंजानाय, सेंग्रा सिख्ला गोसोथोखुमालायनाय दंमोन नामा? गासिनाबो फेलें जाजोब्बाय, नङा होमबा? खम आसा थाबाय. सोरबा खम प्लेनिं दंमोन बैसागो मोसाफ्लानाय बा बेबायदि बैसागो मोसाफ्लानो हिसाबै न'खरनिफ्राय माने पारमिसन लासिगोन. बिमा बिफाया खायसे हगारा नालाय, बेनि नामै लासिगोन. ओमफ्राय बिनि गेजेराव रंजानाय बैसागोजों गेजेरजों खायसे खम प्लानिं थायो एखेबारे रंजानायजों, नङा होमबा? एकदमबारे एदावलायनाय मानाय. अ माय गड, नोंसोर साइड दं आदा दाबो. येस साइड दं. नोंगौ. सोर बुंदों बेखौ? सोदोब सरगियारिया बुंदों. नोंगौ. औ हाय गुड मर्निं. आदाया मोसौ थुखैयासै नामा? आं दा न'आवनो गैयाबा सोरनि मोसौखौ थुखैगोन दे बुंलाय? न'आवनो गैयाबा आं सोरनि मोसौखौ थुखैगोन दायो? नों थुखैबाय जानांगौ आसा खालामो. गुड मर्निं आदा हेपि संक्रान्ति. सेम टु इउ. गुड मर्निं. हाय हेपि बैसागु. दीपक बसुमतारिया बुंदों. दीपक कुमारा बुंदों. बसुमतारी बुंदों हाय गुड मर्निं ब्र' होनना बुंदों. बिजय मुसाहारिया बुंदों मोजां फंबाय. थेंक इउ स' माच गाइस. मा बुंदों? गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायनि बावहरबाय आदा, लोगोसे समायना सावगारि. थेंक इउ स' माच. खोनासंबावगौमोन आदा. थेंक इउ. मोनसे बाथ्राखौनो बारे बुंजाबाय थाया, मिथिबायना? गोबां आरो दंबावो. ओमफ्राय दानसोरां बसुमतारी मोनसे कमेन्ट हरदोंमोन, बाट रिट्रेक्ट जाबाय बिनि कमेन्टआ. गुड मर्निं हेपि बैसागु. गुड मर्निं आदा. गुड मर्निं. सेम टु इउ गाइस. गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय हेपि सैथो संक्रान्ति एन्ड गाबोननिफ्राय बैसागु मोसानाय जागौमोन, बाट नोंथांमोना बैसागु मोसानो मोननाय नंला. आंबो बैसागु मोसानो मोननाय नंला. आंहाबो गोबां थांखि दंमोन बयजोंबो माने बैसागु मोसानाय, आरो बिनि गेजेराव नोंसोरनि बैसागु मोसानाय भिडिअखौ नायनो हानाय. अब्लाबो नोंथांमोना मा ससियेल मिडिया दङ, नोंथांमोनाव मबाइल दङ, मोसा न'आवनो रेकर्ड खालाम, आपल'ड खालाम, रंजा, बाट गावनि नेमखान्थिखौ दाबाव. अके, बाट रंजानानै एक्सुवेलि बे मोनसे डिसिप्लिन रंजानाय, डिसिप्लिन बैसागु जागोन, नङा होमबा? बे बोथोराव
न'आव था बयबो बिमा बिफा गासैबो था बिमा बिफा फिसाला फिसाजो बिहामजो बिजामादै बा बिनि उनावहाय बिहाव नङा होमबा आरो बिनि गेजेरावहाय बिनानाव फंबाय बिदा गासिबो आरो जमा न'आव स' बिसोरो न'निफ्रायनो फेसबुकाव भिडिअ रेकर्ड खालामनानै लाइभ खालामनानै रंजानो हागोन जायफोरनाव खाम दङ जथा दङ बिथांमोनहाथ' गोबां मोजां जाबाय दिनै बे समाव बिराद धोनि जाबाय बे समनि थाखाय मानो होनबा थांलायनोथ' फैलायनो हाया जायनाव दंसै बेनावनो थाबायसै आरो बियो नङा होमबा स' बेबायदिनो आरोना 345 भिउ लाइभ जादों थेंक इउ स' माच 10 मिनिट जाबाय जिखियानो हक मोनसे बाथ्रा बुंनो सानदों आङो जोंनि बे बैसागोआ गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय नङा होमबा एसेबाबो दुखु मोनो जुदि जमा जमा गामि रंजानो मोनाब्ला एसेबाबो गोसोआ दुखु मोनो नङा होमबा खम माने उन्दै उन्दै माने गेदेर उन्दै गासिबो ओंखारोमोन बा दिनैनि दिनावहाय जोङो गेदेर गोलावफोरखौ मान सनमान होगौमोनदां नङा होमबा खायसे मानसिफ्रा जुदि लकडाउन गैयामोनब्ला नङा होमबा जों बयबो मान सनमान होयो गेदेर गोलावफोरखौ रेसपेक्ट खालामो खुलुमहैयो नङा होमबा गावनि बिमा बिफाखौथ' खुलुमखागोनानो बाट गामिनि मानसिफोरखौ जुदि बेरायनो मोनोब्ला खुलुमनाय थायोमोन स' बेबायदि खेथ्रआव दायो जाला मानो होनब्ला बेबायदि जाला गोजान गोजान जायगायाव खायसे मानसिफ्रा आलासि जानो थाङोमोन बाट बेबो जाला दायो नङा होमबा सोरबा सोरबा गावनि बिहाव बिखुनजोनि न'आव थांगौमोन सोरबाबा गावनि बिहाव बिखुनजोनि न' माने थांनानै गावनि माने बिबथै बियादै सोरबा गोजान गोजान आरोना बेबायदिनो सोमोन्दो थानाय रिलेसनशिप थानाय नङा होमबा गावनि न'खर जाथि खुरमा स' बेवहाय थांनो जोंनि गामियाव ओरैबायदि मोसानाय जायोलै बिराद गिदिर एखेबारे गामियाव मोसानायफ्रा रंजानाय बोसोरै बोसोरै ओरैबायदि जायो नङा होमबा आरो नैबे मोनसे खेथ्रआव माने बैसागोनि प्रग्राम दायोना कालसार खालामोना बेबो मा जागोन आं बेखौथ' आसा माने मा जाबावगोन बेथ' नङा होमबा बैसागो मोसाखांनायनि उनाव मोनसे प्राइज राननाय मा राननायनि माने प्रग्राम मोसानाय माने बादायलायनाय होयोना स' बेथ' मा जाबावगोन बेबोथ' आरो बिराद माने आसा थासिन बायदि मोनबाय आङो जिखियानो हक नोंथांमोना गोसोखौ दुरबल दा खालाम आरो दुरबल दा जा स' आं 12 मिनिट जाबाय भिडिअआ आं बाथ्रा एसेबां बारा बुंनो सानला जियानो जादोला नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरखौ खुलुमनाय जासिहरबाय आंनि आदै मादै आरो आंनि आदा आरो बाजैमोन आरो आबौमोन आरो बिनि गेजेराव फंबाय बिब' बिनानावमोनखौ गासिखौबो खुलुमनाय जासिहरबाय गोसो गोरबोनिफ्राय उन्दै गेदेरखौबाबो मिथिबायना आरो गेदेरफोरखौबाथ' गोजौ लेभेलाव अके स' आं बिनिफ्रायनो लाइभ भिडिअ खालामनाय जादों बिनि थाखायनो आरो नोंथांमोनखौ बेखौनो गोसोखांहोनो सानदों कि दिनैनि दिनाव दिनै सैथ्र संक्रान्ति आरो बिनि गेजेराव जोंनि गेदेरफोरखौ सनमान लाखिनो गोबां गोनांथि जाहाथे जों फिउचाराव जौगानो हायो नङा होमबा स' थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो बिनि गेजेराव भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना शेयारबो खालामनो हायो आरो बिनि गेजेराव जुदि अके नोंथांमोना भिडिअखौ खायसे समाव बुंबाय थायोना बेल माने नटिफिकेसन प्रेस दाबाय माने माबोरै भिडिअ माथो फैयानो आरो लोगोफोर नोंथांमोना बेल आइकनखौ जुदि प्रेस माने अल नटिफिकेसन खालामना बेखौ खालामबासो नोंथांमोना माने नोंथांमोननियाव जुदि आं भिडिअ आपल'ड खालामबाथाय नोंथांमोननियाव सहैगोन मिथिबायना स' भिडिअखौ नटिफिकेसनाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बे नङाखि नोंथांमोननियाव सहैगोन बाट गोजौआव मोनसे अल होननाय दंना मोनसे बेखौबो सेबदेरना होबानो जाबाय अब्लानो सहैगोन थेंक इउ स' माच खुलुमनाय जाबाय जय बर' हारिनि जय हेपि रंजालि बैसागु आरो बिनि गेजेराव बैसागो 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 दाउखौआ खुलुमबाय